Hello guys, welcome back to my channel Bibisika daimary. लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जों भैराखुन्दुआव बेरायनो फैदो। जों भैराखुन्दुआवहाय दंफायो आमाइमुबो आनैमुबो बेरायनो फैदो आरोना। लोगोफोर आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टिं मोनोब्ला नायलांबाय थादो आरो जुदि सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे आंनि भिडिअ आपल'ड होबानो नोंसिनियाव नटिफिकेसन नुजाहैयो ना मा होनो बिदिबा भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै थुदो। लोगोफोर थांगासिनो दङ जोङो थाबायबाय थादो। नै दै जा मोजां हाजोनिफ्राय फैदो दै नैबे दालांथिं ओमफ्राय जा गुसु मोजांखाना फैनाय लोगो लोगो जा थाजिम मोजां मोनखादो गोसोखो। लोगोफोर नैबे हाजोखौ माइब्रा हाजो होननानै बुङो। गुगानानै थालांनाय दखरसेल' आरोना अख्लाबसेल' बेखौनो बुङो माइब्रा हाजो होननानै। लोगोफोर नै बे अन्थाइ दोंसोयो गोजौ मानखोलांनांगौ स' थांबाय थादो लोगोफोर नाय दावदै जानो हिदि जानाय गैगो लोगोफोर नाय बेसेबां बिउटिफुल जायगा स' नायलांबाय थागासिनो दङ। नै हाजोथिं थांगासिनो दं जों आनैमु थांबाय थादो। हाजोआव थांगासिनो दं जोङो बै हाजोआव बिराद गोजौ गिदिर हाजोआ ओइ नालाय इयाव मेंजोब्बाय मेंजोबजाबाय र'
बारि दै नायनो फैदो दै खारनायखौ अखा हानायनि दै जा ज्राम ज्राम बाज्रुमखादो दैया नायलांबाय था लोगोफोर लोगोफोर जों भैराखुन्दुनिफ्राय फैबाय आरोना दैजिरि दैखौ नायनो बियो भैराखुन्दु खाथियावनो बेहाय फेस्टिभेल जायो आरोना नैबेनो दैजिरि दैयाहा लोगोफोर नै बेनो दैजिरिनि गेटआ जों हाबबाय सिङावहाय नै थांगासिनो दङ दैजिरिनो दैजिरि दिनैसो फैफेरदों आङो फैफेरस्रायाखै आङो इसोर लिंबोनायखाय फैबाय आरो मिथिस्राया बेयाव दैजिरि दोङो ना मा दोङो Ayo, hagrabar cheese nama. Hagrabari. Konana. Ji konana ka. Dini spy persadang. Ferdi du feri zagi apa? Labo deh, kan? लोगोफोर जों फाइनालि मोनफैमारबाय दैजिरि दैयावहाय नैबेनो दैजिरि दैया ओमफ्राय बेयाव दुगैनायनिबो फैसा लायो आरोना दुगैनोबो हायो बेयाव साबोनखौबो बायनांगौ आरोना बेयाव दुगैनो थाखाय स' लोगोफोर नायलांबाय था मोनाबाय लोगोफोर नै जोङो भैराखुन्दुआव थांदोंमोन बिनिफ्राय फैनासो बेयाव हाबफैदों आरोना मोनाबाय खोमसिसि नुदों नै लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो मोजां मोनाखैबा आनलाइक खालामदो ना मा होनो दिनैनि भिडिअआ एसेनोसै थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय